हेलो एवरीवन नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरो खेबसे बरायहरनाय जाबाय। ओमफ्राय गोबावथार जाबायमोन भिडिअ खालामनो हायैया, मानो होनबा गरमनि थाखायनो बानायाखैमोन आङो बानानै। ओमफ्राय दिनैहाय बानायनो सानदों आरो। ओमफ्राय दा आंनि नारेंबो लाखाबाय। नारें जुमब्रा जायाखै नालाय नारें खार्जिखौनो जासिगोन, खाजि लोमनानै गरमथारबो। ओमफ्राय मा होनो, नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायबानो थाबानो जाबाय जों माबायदि जायो। जों एसे बारि खनाखि थांगोन जानो, बारि खना नङा, लामा खाथियाव थांगोन जानो। बेनिफ्राय नोंसोर नायबाय थाबानो जाबाय। सियार लाना फैनि मा होनो, नारेंखौ न'आव जानो नागिरदोंमोन, मानसिफोरा आरो बेलेग खिजाबो जायोनो आरो। नारेंखौसो लाना फैदो आंनिखौ नङा नों फैखौ जाला नङा जाया लाबो होमबा लाला रानिखौ आंना आखाइ गैया ओइयाव आंनिखौसो लाना फैदो दा जानांगोन फाय ओरैबायदि गरममोन आरोना जों जाखालि नारें जाखालि ओमफ्राय न'आव थानो हाया। ओमफ्राय मोनसे लामा खाथियावनो वासिं दं, नायाव जि बार बारो गुसु, बयबो इयावनो जमा जाखाजोबो आरो। ओमफ्राय जोंबो नारें जाफैबाय, इयावनो जमा दं नालाय मानसिफोराबो जमा जाबासो इन्टारेस्ट जायोना नारेंफोरखौ, खिन्थु बारा मानसि जानाय गैया खोमा। दा नारें बिगुरखौ मोजाङै लेमना लाग्रोनोसै। बेनिफ्राय ओइ नारें बिगुर गारनानै मोनसे गुफुर गुफुर बिगुर थायोना, बे बिगुरखौ आं मार जायो आरो मार गोथावथार मोनो। आं सानो दैसोबनो। नोंथांमोना जायोनो जाया आंनो खिथाबानो जाबाय, आरो जायाखैबा जानाय नारें लेमबाथाय मार गोथाव जायो जानो। दा हाखांबाय, लगायनोसै आरामनो, लगायनानै दोखो जानोसै। उदै हामा जायोना मा जायो मिथिला, खिन्थु आं फानलु गोरान जानो हाया, बिराद उदै सायो। ओमफ्राय आंखौ जानानै हराव बिराद खिनाय जादोंलै। आसरित, आं उदै सानानै थानो हायाखै। होमबाबो आं इमान खस्थ' खालामदों नोंथांमोननो देखायनो थाखाय। उदै साबाबो जानो मोनबायब्ला आरो माथोना, दसे खिगोन हायो। नोंथांमोना दा जों जानायखौ नायबाय थादे, लुगैनाङा आरो लुगैदोंबा न'फोराव दोङोना बयनावबो, खाजि लेमना जाबानो जाबाय। लबानो बाराथार गोखै जानाय टाइमाव फानलुखौ नाङा मोनथारो। ओमफ्राय आरो होबावबाय जोङो फानलु गोरानखौ फार्स्टआव एसेल' होदोंमोनलै आलु होनानै, ओमफ्राय आलु होनाय मोनाखैमोन ना, ओमफ्राय आरो होफिनबाय आरो। एबारबा माबायदि जायो, देन्जार आलु खादोलै फानलु माखासे मानि होनानै, उदैफोराबो आलु जोबखादो। फानलु गोराना आरो उदै अरखायोना, होमबाबो दै जाखादो जोङो। फार्स्टआवनो आं साखिग्रोबाय नारेंखौ, ओमफ्राय जि गोखै मोनखादो, आयु खैथांहाय खुदै फस्राजोबलायदो गोखैजोंनो। होमबाबो जानायाव गारमारालै, आसोरसो गोखै बिमासोना मानसियानो, मार गोखै जानो हाखायो आङो। जाबायना हाबाया नारें रोसिया लोंनो ओरैबायदि मजा जायो, आयु आलु गोसा गोबाबनो। नै आब'आ नेपालि आरोना, जोंहा न' खाथिनि, ओमफ्राय ओरैबायदि मोजां जायो गोखैखौ। सोरबा जुदि इनि जानायखौ नुयोबा ओरैबायदि लुगैलायो आरोना, खुदै गलायलायो। जि मोजां जाखायो मालाय, एसेबो गारबावलाया आरो सब जाजोबखायो। नायबाय थादो नोंथांमोना।
नारें जाखांनानै दा जों आरो खनसे मालपवा जाबावनोसै आरोना मालपवाखौ एबार आं देरहाथारनांगोन मानो होनबा आं मालपवा बायदि नालाय आंथ' जानो हाखायो मालपवाफोरखौ आरो गोखैयाव दहयो नैयो आदिया देरहादोंमोन नालाय एबार आं देरहानाय नायनोसै नोंथांमोन नायबाय थादे मालपवाया जेरै एरै आंनि मोखाङाबो इनिखायनो आं एबार मालपवा जानायाव आं देरहाबाय आरो आं मालपवा जानो हायो ओंखायनो मोखाङाबो जि गिदिर मोदोम गिदिर आं मोदोम गिदिर जामारबायलै मानसिया जेसां बेरफ्रुलाजोबा होमबाबो जानाय गारालां थैलां नोंसां जानाय गारनो गोनांबाथाय दखाना खाथियाव नोंना बाजै हटेल बाजै मालपवा हटेल लोङाना रावबो लोगोफ्रा दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना बोरै मोनदों आंनो खिथाहरबानो जाबाय ओमफ्राय मा होनो बुहुत गोबाव जाबायमोन भिडिअ बानाया ओमफ्राय दिनै बानायबाय टाइम पास खालामबाय दसे टाइम ओमफ्राय आं बेखौनो बुङो जे नोंथांमोना आंखौ सापर्ट खालाय जेसेबां हायो नोंथांमोना आंखौ दा जेसेबां अनदो देनां बिदिनो अनलांबाय था नोंथांमोननि अननायनि थाखाय दिनै चेनेला एसे बारायबाय आरो आंना साबसक्राइबारफोरा स' बिदिनो अनलांबाय थादो जि गरमखा खाना खाखोलायबाय आं गरमजोंनो गामियारि सिखोलानो जौस्रां दैसायादि मा होनो आं अमा मासे फिसिदों आरोना एबार मागोआव जागोन अमाखौ नायनानै अमा फिसिनायखौ माबायदि बेसेन देरखो नायदो गेन्द्रे अमाया नै देरसोबायना आंनि अमायानो आं फैबाना बियो नै खाथियाव बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं एखावनो दोनथ'नोसै नोंथांमोना बोरै मोनो आंखौ कमेन्ट हरबानो जाबाय मोजां मोनबाबो गाज्रि मोनबाबो मोजां जायाखैबाबो मोजां जायाखै होननानै आं कमेन्ट हरबानो जाबाय आरो होमबासो आं बेस्ट खालामनो हागोन नालाय ओमफ्राय मा होनबावनो आरो बाय बाय